बिनाय नोंनि नामा मा नामलै आंनि मुङा जाबाय लोदैस्रि लोगोफोर नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ भिडिअआ मानि सायाव जागोन थ' नुबाय दानि जुगनि गथ'फोरा मा रोङो मा भाषा दानि जुगनि फिसा फिसा टिक्लि टिक्लि गथ'फोरनि खुगायाव मा नुबाय लोगोफोर नुबाय इमान लेथ्रा सासेया ब्लग बानायदो बेखि बिनानाव जानायफोरा बुंदो आरो खोनासंदो मा बुंदो नै आं ओंखाम संनायखौ माबायदि नुदों माबायदि नुदों आंखौ लोदै बायदि नुदों लोदै बायदि नै जोङो ना मादैयाव दिनै बेरायनो फैदों आरो आंनि मुङा जाबाय लोदैस्रि कौन है ये लोग कहां से आते हैं नंमारगो आपग्रेड जामारबायलै आपग्रेड जोंनि बे बर' ओनसोला आपग्रेड जाबाय पुरा गोजौ लेभेलाव मोनहैबाय ओंखायनो खुगाफोराबो आपग्रेड जालांबायना बिराद मोजां मोजां राव ओंखारो दानिया खुगाफोराव नङा होमबा गाइखेरानो गाराखैलै बिसोरनि खुगायावनो नुवाखै बिदि नङा ससियेल मिडियायाव नायनोमोन एसे बुजि एसे मोजां लाइनाव थां दानो गोरलै गोरलैयावनो गाज्रि लाइन थांबा देरबाथाय आरो बुंनांला नोंसोरखो थ' लोगोफोर आं बारा खोथा बुंला बिसोरो बुजायना लाबोया न' दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामनो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला बाय बाय